खुलुमबाय लोगोफोर जायला लाबाबो खनसे दावगा हारिमु आफादाव बयखौबो बराय हरबाय आरोखि दिनै जोबथियाव दङ आरोखि माइ हानाया दिनै जोबसिगोन आरोखि मानसिफोरबो मोना जाहैबाय नालाय माबा माइनाव गैयैखाय रावबो फैया जाहैदों माइ हानोबो एकदम जाल्ला आरोखि स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो जों देखायलांनोसै आरोखि दसे रेस्ट लादो नैबे फिल्डआवनो बार खोलो खोलो बारनायजों मोखांखौथ' मिथिखाबाय दा माइ हानाय एकदमबारे दाखा दाखा नानायखा जाजोब्बाय देलायगोन र' दिनैनिफ्राय दै गाबोन सबनिफ्राय मोजां पस्ट होगोन आरोखि मोजां पस्ट होगोन गाबोन सबनिफ्राय देलायनोसै सेंग्रा नुनाय बायदि थ' जों दसे साहा लोंनो नागिरदों सायाबो आं गैया हिन्जाव गैया नालाय बे आब'मोननावसो गुमैमोननावसो आरोखि मालायनिसो नै जा जुलपि जादों नामा मा जुलपि जेलेपि गरमजोंनो आइया जोंहा गस्ला खुलायलायबाय नै उपाय गैया ओरैजा गुमै मा जुलपिखौ नायदो आंनोबो होदों आरोखि हारसाफोर खिनाय जाहैदों राज फुजानि ओरैनो मोनजाथारसिगोन आरोना ओरैजा दङ रिबिका बर' ससे बसुमतारी ससे आखाइ सुदोंसो जानो नागिरदों एसे नाहरदो केमेरायाव नाया जा दङ जोंहा बाजै फेसबुक पेजमोन नामा बाजैनिया फेसबुक पेजनि पिंकि रामसियारि बिथाङा माइ हाफैदों सम मोनथाराखै आरोखि भिडिअ आगारनो गासिबो बेस्थ' इउटुबारबाबो फेसबुक पेज सालायग्राबो नै मादैया लोंबायानो एजाबो मादै सासे दङ नायनो हागोन ओइनो मोनफैयाखै दाबो गुमैया नै एकदम सेस माइ हायै हायै